Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरनाय थाबालायबाय ओमफ्राय जोंना दिनै ओंख्रिया जाहैबाय मा ओंख्रि संगोनथाय मिथिया ओमफ्राय नै आङो जोगोनारजों नैबे जोगोनार आयु मोदान बायदि सिनायासै नै जोगोनारजों ओमफ्राय नै बे अमाजों संनो नागिरदों नै अमाजों जोगोनारजों संनोसै जोंना ओंख्रिया दिनै बेनो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादोलाय आरो नायनानै मोजां मोनदोंब्लालाय लाइक हरदोलाय दे लोगोफोर गंगार दुन्दिया नै बायनानै लाबोदोंमोन ओमफ्राय मोनहांलायबायसो बुस्थुआनो बायाबानो मोनजाया जोंनाव गासिखौबो बायजोबनांगौसो जोंनावबो दंमोन ओमफ्राय थैजोबबायसो हाग्रा दुजोबबाय जोंनिया थांनो हाला जिबौ जिबारबो थालाबायोना बेनिखायनो थांला गिबाय साराया दुंबाय नै आंना उखुन्दै खुगुलायथारबाय गेस हरग्रोनानै लानोसै र' एसे बेदरनायखौ मोनसे गिखायो आङो ओमफ्राय नैबे बेदरखौ हरना लानोसै आं र' दे सारायानो मावलाजोबो आंना फाफसो सानैल' खावसे दोनबावबायसोनि आङो बेखौ टमेट'जों जागोन ओमफ्राय बेखौ जोगोनारजों जागोन संख्रि एरि हरखानोसै र' खेबनायाबो जालायलाङालै आंना अमाखौ रुगारोसो जोंहा रुगारनानैसो सङो एबार हालदै हरखानोसै जोगोनार ओंख्रिखौनो बारा हरनांगोन साराय मावनायखौनो रागा जोंथारथारबायलां मस्ला देना लाग्रोसां मोजां जाखाबाय थाव गजोबलायबाय जोगोनार होनोसै एबार जोंहा अमायानो बारा गोबाव एवबाथाय आवलि एसेल' जाखायो माबायानो सारायानो लोंखेंलायनो थानोसैसो आंना खोबहाबनानै दोनसां दसे ओंखाम उखैबाय आजा हा उखैयाखै हा मानो उखैदोब्रा जोगोनारखौ इंलिसनि मा होनोमोनलाय आजा बावलायलांबायलां हो नोंबो मिथिया मा मिथियासै बेलाय
खिसाब्रा दे एरना हरलाय आं भिडिअ लायाखैना इसोर गस्लायाबो आंनिखौसो गानदों गस्लायाबो आंनिसो ओंख्रि मोनबाथाय ओंखाम जानोसै ना ओंख्रि मोनबाथाय ओंखाम जानोसै बे जोगोनारा रुइगौमानि अमायानो आवलिनानै मोदोमानो थानाय नंला खोमा बायदिसो मोनबाय आं दै एसे हरग्रोनोसां र' जोगोनारा एसे रुइग्रोथोंसै हरग्रोबाय आं दै एसे जोगोनारा रुइग्रोनायनि गरम मोनबाय आङो जिनो थानो हाला ओमफ्राय एसे थान्दासो लोंनोसां फ्रुटि दंना गैयाथाय आजाया लोंजोबलायबायसो नामा ए मालाबानो मोनसे हाननानै लोंहैलायबाय नोङो नायलाय इसोर आइसा बरफ जाजोबनाय बेखौनो लोंहैखो ना माखो नोङो नायलाय बिदि थाफैजोबखायो बरफ जानायखौ लोंबाय नोङो बरफ जाजोबनायसो दा लोंखा बेखौबो बाहेरावसो दोननांसिगोन आङो नै गाहायाव दोनसै बरफ जानायखौ लोंनाङा लोंनाङा थान्दा लोंनो नागिरबाय आं फ्रुटि फिसा फिसायानो माबा बरफसो जाजोब्बाय ओमफ्राय दा उफाय गैला आङो नै बेखौनो बे दै गुसुखौनो एसे माबाजों लगायनानै लोंनांसिगोन आं गुसुथारबोथ' लोंनो हाया गारमाया बोरैबा गावजोबनो नागिरनाय बायदि जायो गलांबाय डिस्टार्ब बेखौनो लोंग्रोनोसां नै बाव नै बेखौ एवथ्रमनानै दोनसां टमेट'जों जानो बेखौ एफा बुरजा बुरजा जाजाया गरमाव प्रेसारफोर जालाबायनानै थैलाबायनो हागौ ओंखायनो नैबेखौ एवथ्रमनानै दोनसै टमेट'जों जानोसै गाबोन ओमफ्राय ना बाहेरायाव सासे ओंख्रि संगासिनो आरो नायदो नै ना लकेल बायना लाबोनाय संख्रि होनानै बुथारजोब्बाय नै सब जिन्दायासो लोङो जिन्दायासो ओरैहाय नै थास' आथिं संदों बरिया गोथाव संहैयो थास' आथिंजों नाजों नैबे नाजों जासिगोन जोंना माला रुइबायगोनथाय जोगोनारा कालाराथ' जा मोजां जाखाबाय अ जोगोनार आइदि जोगोनाराथ' रुइबायानो गोदैसो नंगौना नङाथाय गोदै होननानै हरदों आरो हरनायालाय दा जाबासो मोनथिसिगोन गोदै नंगौना नङा मोनबाय नै ओंख्रिया आंना औ र' ओंखामा संदोंना सङाखैथाय ओंखामखौनो सङाखैदां ओंख्रि मोनबाय बिराद गोथाव जागासिनो ओंख्रिया एसे बिदै बिदै दोनसै मानो होनोबा ओंख्रिया थास' आथिंखौ जायाना ओंखायनो बिदैखौ एसे दोनसै